गासै खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंहा दिनै 15 नभेम्बर, 15 आरो 16 बे साननैयाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 71थि गायसन सान फालिथाइजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 14थि नै बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों। बिनिनो दिनै 15 नभेम्बर, बेवहाय दिनै 15 नभेम्बराव फुंनिफ्राय जोंहा माखासे बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो नैबे बुब्लियाव दा जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै बादा बेखेवनाय हाइ स्कुल आरो कलेज लेभेलनि रुंसारि नमनि कुइज कम्पिटिसन, रासियारि बेवहाय बाहागो लानो फैनाय फरायसा जोङो थान्दै फरायसुलिफोरखौ बादाखौ बिथांनि मुङाव दोननानै दिनै बे जौस्राङाव फैनानै दिनै मुं जोङो थिसनफैनो थाखाय बेखेवनाय जाबाय। गुरै खावलायनाय आरो जाबाय। बे थान्दै बादायाव जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 14थि नै बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेला जागोन। बेवहाय दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनाय जागोन आरो बिनि सिगां सिगां जोङो माखासे सावरायनाय आयदा लादों। बे सावरायनाय आयदायाव हाबाफारि होनानै जोंहा माखासे बिबुंथिगिरि आलासि लेंहरनाय जादों। लोगोसे बेवहाय बिबुंथिगिरि आलासिफोरनो माखासे आयदा फारि होनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों। लोगोसे जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासै साद' आइजोफोर खावलायनाय जादों आरो नैबे जयपुर ओनसोलनि खाथि खाला गासै बर' गामिनि गासै बर' आइजोफोरखौ जोङो बे सावरायनाय मेलाव, थान्दै मेलाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों। जोंहा दिनैनि बे थान्दै मेलनि सिगां सिगां सावरायनाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय हाबाफारियाव जोङो आयदा लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरनि गाज्रि थासारि आरो फेग्रा बेसाद लानायखौ होबथानाय, बेखौ मोनसे आयदा लादों। बे आयदानि बिबुंथिगिरिया जादों मुस्रिमा कल्पना सरगियारि। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि। बिथांखौ जोङो बे आयदानि बिबुंथिगिरि आलासि महरै लेंनाय जादों। आरोबाव बेखेवगिरि हिसाबै, थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रिमा सोरजिला औवारि बिथांखौ जोङो खावलायनाय जादों। बिथाङा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि। आरोबाव आयदाफारियाव सासे बिबुंथिगिरि दंबावो। बेनो जाहैदों आयदा सोलोंथाइ आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिफावथि। बेवहाय बिबुंथिगिरि महरै मुस्रिमा सुबारानि बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै खावलायनाय जादों। बेखिनिखौनो जोङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारि लाफानानै बेखिनि आयदाखौ जोङो लालांनाय जागोन। गिबि सान हिसाबै। गिबि सान। गिबि गिबियावनो गासै रादाबनि चेनेल पर्टेल निउस नि रादाबगिरि नोंथांमोननिसिम गुबुन गुबुन गोसो गोरबोनि साबायखर फरायसालिनिफ्राय फैनाय जासिग्रोबाय। फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै 16 नभेम्बर बे जयपुर बर' थुनलाइ गुदि फरायसालियाव आफादनि सेथि गायसन सान फालिथाय जमा जाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बेखिनियावनो मोनसे खुंगा फोसावनाय। 23 बोसोरारि जथुम्मा आरो गुबुन गुबुन सिमेन्ट फरायसालिनिफ्राय फैनाय आइजो अनसाय आफादनि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ 14थि नै गासैखौबो जथुम्मा जयपुर बेनि दिनै गिबि बर' गुदि हाबाफारि फरायसालियाव फुंबिलिनिफ्रायनो नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। दा बे हाबाफारिखौ लोगोसे बेखिनियावनो सिं रमास काउन्सिलनि इएम बिथां गोजौ फरायसालि आरो बेखेवनाय जाहैबाय। दा बेनि उनाव फरायसालिमा थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनिसिम गोसोखां मोनसे सायनासालि फोसावहरनाय। नोंथांमोना बेखौ दिनैनि बे सोंगाब बादायलायनाय बारग' कुइज कम्पिटिसनाव आफादनि बाहागो लानो मानाव गेदेद फैनाय आफादगिरि फरायसा फरायसुलिफोरखौ बसुमतारी जोंनि बे जौस्राङाव फैनो थाखाय दा बेनि उनाव गुरैयै खावलायहरनाय जाबाय। रुंसारि बाफुराम बसुमतारी आलासि जिरायसालि नब्लां, दा बेखौ सनापुर बर' गुदि फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि रमेश सरगियारि बिथांनि आखाइजों बेखेवनाय जाहैबाय। बेनि उनावहाय रुंसारि दंगा मोसाहारि जामुसालि, दा बेखौबो मिसामरा जिपिनि आन्सलिक पन्सायतनि सोद्रोमा एपि मेम्बार। अनजालि खेरखातारि बिथांनि आखाइजों बेखेवबाय। बिनि उनावहाय मुंख्लं खुदिराम मोसाहारि मावसोम बादा, दा बेखौबो समखं गाव पन्सायतनि आफादगिरि मानिनां मुस्रि सुखुराम बर' साहित्य सभा बेखेवबाय। बेनि उनावहाय 77थि गायसन सान फालिनायजों लोगोसे सिमेन्ट दख'रा सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ आफादनि 23थि 23थि बोसोरारि जथुम्मा थान्दै आरो नब्लां सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादगिरि आफादनि जानानै आंनि आखाइजों आं बेखेवनानै होनाय 14थि जाहैबाय। नै बोसोरारि बेनि उनावहाय।